ओमफ्राय बुरै जोंहा जुरिनानियालाय मालाथो सफैबावनांगौ जाखो? जानोहाय बोराय, जोंहाथ' फनबो गैया, माब्रैथो खबर मोनबावगोन दानालाय? बेनोथ' रानिया थाङाबाबो जासैमोन, ओरैनो लामा सामाफ्राव गिनाय मोनलायलाङो। जायखिजायाना बोराय, गथ'आलाय बिराद साहस गोनांहाय माथो। गथ'आ हले बांद्राय जानला मानला गिलाबायनायाव गैखाया। बेथ' बे आरो हजों गावसिनि न'खराबोथ' सानगासिनो दं खोमा बहा थांमारखो माखो। आंथ' हले बे गथ'नि हौवाखौ रागासो जोंनो ओंखारदों। बेफोरबायदिलाय मानोथो गथाय लानांगौ जाखो बेहा मालाय? नंनायाथ' नंगौ, अब्लाबो मालाय जोंहा रानिया गावनि आथिङाव गसंनानै देखायनोनो। दे जेबो नङा, गाव जेखौ गोसो बेखौनो खालामथों, आंनिबाथ' बिदिसो सानलायलाङो। गाव जेखौ खालामा खालामथोंसै, आंथ' जेब्लायबो नानिजों दंखायो। दाबायदियाव साख्रिफोरखौबो मोननो गोब्राबथार, माबोरैथो मोनब्रबनो। खाफालाव दङबालाय मोनखायो मोनग्रायालाय, बेखौथ' जोंबो माबानो हायाना। दे सानसेब्लाबो नानिनि साननायाबो जाफुंगोन दे, आंथ' जेब्लायबो बोरसो होखायो। गथ'खौबो बिराद मोजां मोनो आं बुरै, मिथिबायना? आरो फिसाजो बायदिसो मोनबावो आंबा। आरोथ' जोंहानाव फैनायखौबो मोजांसो मोनदों आङो। गोगोम जाबायहाय मा जोंहा दसेनो, नङा होनबा? बेनोथ', आरो नै नोंनाबो बावलायगोन, रानिनो दाउ मासे लकेल फिसा लाबोखादों आङो। दा संना होदो, गोथाव जाथोंसै। जागोन दे, दा गोथाव संना दोनखानोसै आङो। नै मालाथो सफैबावनांगौ मानसियालाय? फैसिगोन बे दा, आरोथ' फैखागोन बियो। मैम, सर? यस, वो सर ने आपको बुलाया है। सर आ गया क्या? यस मैम, सर से मिलने अभी आप जा सकते हैं। अरे बा, माथो लेंहरबायानो नोंखौ? मिस्टार लावगा, नोंनिबो नाम्बार फैगोन दे, दुखु जानो नाङा नोङो। दे आरो दा फैनायावथ' गुड निउसखौनो लाना फैखागोन दे आङो। ओमफ्राय नों गिनाय मोनाखै? बेबा मा सोंगोन? दे आरो नोंबो, सोरबाखि गिबाय बायो? गिनाय होननाय बुस्थुआ मिथिबायना मिस्टार लावगा? नैबे जुरिनाव सोमजिनोनो हाया। साला बांद्रायखौबाथ' बे अफिसार नामा, माने सारा आरोना, बेसो गिनांगोन। मोजांबालाय मोजांसै आरो, मोजां नङाबालाय नै बे जुरिया रावखौबो गिनायावबो गैया, लाजिनायावथ' गैखाथारा नङा होमबा? ओमफ्राय मा, नों गिदों नामा? मा लाजिदों? लाजिनाङालै जाम्बा, बेफोर जेबो नङा, मिथिबाय? आंसो गिबावदों जाहैबाय आरोना। दे आरो होमबालाय थाथ'लायदो नोंहा, आं थांग्रोना फैनाय नायनोसै आरोना, सिङावहा एसे सानि मोखांखौ स्राय नायनानै फैनाय नायनोसै। आरोथ' सानि एसे खावब्ला सिबला मोखांखौबो स्राय नायनानै फैनोसै। नुवा गारा जानला मानला बुंखायो आरोना। आंनियाथ' जाखागोन नङा होमबा? अभार सानबाय नामा नों? साननायानो आंनि खामानि। साननायनिबो मोनसे लिमिट थायो। नै बे जुरिनि लिस्टआव लिमिट होननायानो गैया। बा, दे आरो होमबालाय। दे थाथ' नोंहा, मिथिबाय? ओइ बले दिनैथ' आंनि जबाथ' जाखासिगोनलै। लागाव, एबार थांदिनि आङो दे, बाय। मानसियानो फुरा फुरि खावसे फाग्लि आरोना। हेल' सार, जेबो माथोखौनो होआ माथो, एबो गैया उइबो गैया। गिदिर मानसिफोरनाबाथाय बिदिनोसै नङा होमबा? सारा आंनि डकुमेन्टसफोरखौ नायबाय न'? ओमफ्राय माथो मोखांबो नुवालै मानसिखौलाय? नायबायथ'। आं नुनायालाय नंगौना नङा जाखो दिनै? प्लिज जिराय। No, it's okay. जिरायदो। बोरो मानसिखौनो खाथियाव थांनानै नायनोसैलै आङो। आं नुनायानोथ' नंमारगौना नंमारा जाखो? जानला मानलाथ' नुवाखैना आङो। आयु, नोंलाय बे अफिसनि बोरै साजानो हानांगौ जाखो दिनै? मा जाखो? बिदिबा नों बे अफिसनि सारा नोंसो? मानोबा, ना माबाफोर सन्देह दंबावो? सन्देहाथ' दाबो बिराद खिबा खिबिलै।
लागाव दानाबा आंनालाय जबा मा जाबावनांगौ जाखोलै आरोथ' जाम्बासिनिनो होनफ्लांबावबाय जों अरे बा मिस्टार बुबा माने सार देनजारलै माथो नोङो बे अफिसनि सासे जाबावबाय नामा आच्छा ओमफ्राय नोंना जबा अरे बेखौलाय माथो सिन्थाबावना दाना बेलाय 100% जाखासिगोन नङा होमबा मा हे साला हामबायलै दे नोंनो बे अफिसनि सार जाबायबालाय ओमफ्रायथ' आंथ' जेबो सोंथ'वाखै दाबो दे आरो नों सोंनोबालाय सोंखाथारदो दे होला होलि एन्सारफोरखौ होलाबायनोसैलै आङो जेन'बा नोंखौ मानो सेलेक्ट खालामनो आं आद' बोरै बुंखायो साराबो माने आंना डकुमेन्ट्सफोरानो दंखायो आरोलै नुवाखै नामा सार नोंथाङा नाथाय बेखौल' मिन्थिनानै मा जानो मानसिखौबोथ' एसे मिन्थिग्रोनांगोन ना बे खामानिनि थाखाय पारफेक्ट नंगौना नङा ना माथो होनो आच्छा बिदिबा सार नोंथाङा डिग्रिफोरखौ नायनानै सेलेक्ट खालामो ना मानसिखौ नायनानै सेलेक्ट खालामो ओमफ्रायथ' नों जबखौ नागिरफैबाय थिगानो दं आरो साननानै ला जुदि नों जबखौबो मोनबाय फारसेथिं नोंनि बेबायदि हालोद अब्ला नों हागोन जानो मोननैखौबो नोंजों जानाय नङा बियो सरि अब्ला आंनि जबा केन्सेल ना माथो नोंथ' जबखौ माबोरै मावनो हानो नोंथ' बिदि हालोदाव मावनो हानाय नङा सरि सार नाथाय नैबे जुरि मावनो हायै जेबो गैया आं आंनि हालोद आरो अफिस मोननैखौबो सामलायनो हायो बेखायनो सरि सार नाथाय आंनि हालोदाव दाथां आंनि खामानिखौ नायहायोबा आरो जुरिया जाय खामानिखौ लागोन बेयाव 100% गोसो होगोन आरोथ' जुदि सार मायबाफोर जुदि सोंबावनांगौ दङबा सोंनो हागोन दे आंनाव आं हले गासिबो एन्सारखौ होनो रेडि अके बेखायनो आं सार नोंथांखौ रिक्वेस्ट खालामनो सानो हायोबा आंनि खामानिखौ नाय आरोना आंनि हालोदाव दाथां आरो अब्लाबो जुदि नोंथाङा आंखौ लानानै बे खामानिनि थाखाय पारफेक्ट मोनाखैबा इट्स अके सार अके बिदिबा नोंथाङा सानैसो नेथ'नांगोन दे आरो जुदि नेथ'नांगौबालाय साइ नेथ'नोसै आरोथ' बोरैबा जुदि जाफ्लांबायोबा ना जबा सार मिस्टेक गरलाखौ लाबोना होफैगोन दे आङो आरो जुदि सार नोंथाङा आंनि हालोदफोरखौ नायनानै बेचारि साननानै जुदि जब होनो सानदोंबा प्लिज बेबायदि दाखालाम मानोना नैबे जुरिया गावनि रोंगौथिखौ लानानैसो जिउआव माबा मोनसे जानो सानदों दे आरो होमबालाय सार थांदिनि आङो आरोथ' बायसान्स जाफ्लांबायाबाबो होनाय होयैयाथ' नोंथांनिसो गोसोसै नङा होमबा आच्छा आरोथ' जों जाबाय दुश्मन जाफ्लांखानाय नङा होमबा बेखायनो मोनाबा मोना नाङालै आंनो मिथिबायना मोनसे थांबाय बायोबाबो जेबो दुखु जानायाव गैया नैबे जुरिया मोनबा मोनबाय मोनाबा नेक्स्ट मिथिबायना दे आरो साननैसो दाजाबलाय दानख'लाय खालामबाय थाबानो जाबाय नंगौना औ नङाबालाय माथो माबा मोनसेथ' खोथा दं बेनावबो लागाव दानाबा बसआबो बेसो ओंखारनांगौ जाहैबाय आरो आं इमान मोजां फैदोंमोन बिदिसो जाना होबाय आरो आंनि जबाथ' फुरा फुरि केन्सेल जाखासिगोनलै ओरैनोबाबो आं माने बेखौ इमान मायबा मायबि बुंबाय दे जि जायो जाबाय दे आरो बेखौलाय माथो सानबाय थानो आंलाय हे साला नैबे जुरिया टेनसन लानायाव गैया बेफोरखौ मोनाबा मोनासै दे आरो बेनिख्रुइ साबसिनफोर दंबाय बायो खोमा खाफालाव आंनिया मोनसे थांबाबो जेबो नङा दे आरो बेखौथ' दुखु जाबाय थानानै जेबो लाब गैयाना आय' फिसानै हा माबोरैथो जाबोखो नों थांनाया नानि हा गासैबो मोजाङैथ' जाबोबायना मोजाङैनो मादै जानोथाय दायो मारै जागोनथाय बेखौथ' बुंनो रोंला आङो नै हा बिदिबा मोजां जायाखै बायदि मोनदोंना माथो नोंलाय
मोजां जानायाथ' मादै गासैबोथ' थिगैनोमोन जायगाफोराबो मोजांमोन बास बे अफिसनि बसआ माने अफिसार सारा औ हामाथो माने जेरैबायदि सानदोंमोन बिदि जायासै दिनै मानोबा नानि माने एसे जुदा मोनदों आरोना आङो दायो जागोन ना जाया बेखौ मिन्थिला आरो आङो जागोन जाया बेथ' उननि बाथ्रासै जायखिजायाथ' नों नाजादोंना बेनो जथेस्थ' औ मादै बेखायनोथ' बुङोना आङो जुदि जायोबा जाबाय जायाबा नेक्स्ट आरोलै ओं दे रानि जुदि जाफ्रांबायाबाबो जेबो नङा दे दुखु जानो नाङा नोङो हाउनफोराव बेनिख्रुइ साबसिनबो मोननो हानाय ना माथो होनो औ आंनिफ्रायथ' आं 100%खौनो नाजायो जाबा जाबायसै जायाबाथ' आरो नेक्स्टखौ होसोनसैलाय आं बेफोरखौ दुखु जाबाय थानायाव गैयालै मादै मिथिबाय ना औ हामाथो जाबा जाबाय जायाबा उनफोराव नागिरफिनबाय दे ओंखाम एसे जाना लाफैदो रानि उखैबाय खोमानो नोङो मादै एसेबां जोथोन लाखायो दिनै नोङो आंनि ओंखाम जानाय मायबा मायबि गासैबो आरो न' ओइ रानि हा नोंलाय जोंनि फिसा बायदियानो अब्लालाय बेबायदि समाव नोंखौ जोथोन लायाबा हामाथो फिसाबो मायबासोहाय नानि जोगोनारजों दाउ बेदरसो बानायदों आङो लकेल दाउ मासे फिसा लानानै फैदों नोंथिया दादियालाय मानोथो बेखौ लाबोलायनांगौ दिनै ओरैनो बाबो जानो हाखायो आङो जानानै हो रानि एसे जोंना फैनो गोनां फिसौफोरा एसे फुंनानै फैथारथोंसै मोदोम गोनांनो दानिफ्रायनो इमान अनो आरो देनां फैबावबाथ' हाबाब आंथ' आंनि मेगननिफ्रायनो गोजान खालामाहाय ओरैबायदि अनगोन ना आङो दे ओंखाम खुरैनि आङो दा फैदो दे ओमफ्रायो आंनाथ' बसआ मानो बे मानसियासो ओंखारखो जायजों दुश्मनसो जानानै दंफ्रामोमोन लोगो मोनजेननायावनो आरोथ' बे जबखौथ' बांद्राय आसा गैलालै आङो जेन'बा बसआनो ओरैबायदि ओंखारखाबायबा आरोथ' दुश्मन जाफ्रामखानाय बेखि आंनो जब होगोन नालै जेन'बा बिदि जेबो नङामोनबाथ' चान्स दङमोन एसेबाबो नाथाय दाथ' आरो जिर' आरोना साला रखरा बेफोरखौ सानबाय थायालै आङो जायखिजाया दायो नायगिरफिनसै आङो गोदान बहायबा ओंखारबावदोंदां माने बेयाव थांनायाथ' एसे खाथि जायोमोनलै बेखायनो फसायदोंमोन आङो दाथ' अबाव आरो खामानियाबो एसे मोजां जागौमोनदां बेवहाय साख्रि मोननायबाथ' गासैबो थिगैनो जागौमोन नाथाय बे मानसिनिसो ओंखारनांगौ जाहैबाय आरोना अफिसानो जारलासो जागोनलै दालाय माथो खालामबावनो आरो जेरै नोंनि खाफालखौलाय बहाथो थांखो नों दिनै मिसौलै ओमफ्राय मानसिया खेबसेल' फैफिनदों ना नोंखौ आरो जेरावबो थांनो होला जेरिनि फट'खौ नायबाय थानोसैलाय जावलियाया मा ओमफ्राय सोरां बे जेरिनि फट'खौ नायबाय थानोसैलाय नोङो बेलेग खामानिथ' जेनेबा गैलानो नोंहा हा सोरां बेबायदिनो दोब्रा सारान थाबाय थानोसै ना माथो जानला माला बुंबाय थाना दे नै मोजां बुंबा माबा बेना जानला मालासो जाहैलायबाय आरो दालाय हिनजाव खारनायफोरखौ खोनाया होमबा नोङो सोरबा बोजोंबा खारबाय सोरबा सोरजोंबा दोनखारलांबाय बेबायदिनो जानो हागौ आरोलै जेरियाबो जायो नामा नों होनबानो जागोन ना जुलिजों लोगोसे आंनि गथ'बोथ' दंना मा सोरां जुलिनाल' गथ' जागोन ना माथो गोसो दङबालाय जोंहाबोथ' मोनगोन ना बेबि ओमफ्रायथ' सोरां नोंहाथ' खालि बे जुरियानोसै दस्रानि फारसेथ' जेबोखौनो खाथिरखौनो खालामा माथो नोंलाय न'आव मा जानानै दं मोनथिया नामा नों आरो सोरां आंनि जिउआव जे जादों मिथिबायना नोङो नोंथ' थांबाय जुरिखौ नागिरहैनो नाथाय आइ आफाया आंखौ लांफैनो फैदोंमोन मिथिबायना मा सोरां बेथ' आंसो आइ आफाजों लांफैबाबो थाङासै माबा मोनसे जागोन आरो मायबा मोनसे जागोननो आंखौथ' साननाया सानखाया खालि बे जुरि नोंनियाबाथाय आंखौ लाबोनाय समावबा सोरां बायदि बायदि होनदोंमोन माथो नोङो दानिया मा जाखो जुरिनि फाग्ला जालायबाय नोङो जानला माला होननायखौ गारा आरोना नोङो सोरथो फाग्ला जादों दिनै ओमफ्राय आयालाय माथो जामारनाय मारै गोलैया आया बेखौ आं मिथियाना सोरां
आंथ' न' सिङावसो दंमोन आइया बाहेरायाव माबोरै गोलैखो बेखौ आं बुंनो रोंला नों थासेयावबो आइया बिदि जानो मोनबाय आरोना आरे बा सोरां नोंथ' ओरैबायदिसो बुंदों जेनेबा आंसो खालामदों आइखौ आंसो खोख्लैदों ना माथो हिनजाव खारजादों नोंहा ओमफ्राय दाना आंखौसो दाय हमबाय मोनसेथ' इमान मोजां आइखौ आं डक्टरनाव लांदों आरो आंखौसो दाय होबावदों मोजां खालामना होबाबो गाज्रिसोना नोंसोरजों बोरैथ' बिदि जाखो आइया मा मिथिनो आङो सोरां बास आं आइनि आवाजखौ खोनाबाय ओमफ्राय फैबाय आं बाहेरायाव नुबाय बिदि जाबाय माबोरैथ' हारसिं बिदि जाखो ओमफ्राय आइयाबो दाबो मोजां फैयाखैना नङाबाथ' आइनाव सोंजागौमोन दे आरो मोजां जागोन दे आइयाबो माखौथ' एसेबां सिन्था खालामबाय थानो डक्टरानो बुंखाबाय जेराव आइया मोजां जासिगोन होननानै जनो फैफिनला आरोना ओमफ्राय नों गासिबो आंनि थाखायनो जाबाय दिनै गैयाथाय गैया जेबो दोना आं नोंनि बुस्थु मिथिबायना सोरां बेवहायनो खामजोबथों गासैबो मानो दोनबाय थानो आंलाय नोंनि मोनसेबो निसानि औ अब्लाबो मोनसे निसानियाथ' थाबाय दिनै जोंनि बेबि बेवहायनो खामजोबनानै हांगार जाजोब नोङो आंखौ दुखु होनायनि फाब दं नोंहा सोरां मिथिबायना फाब दं नोंहा अनबाबो अनजायै मानसि आरोना बिदिखौलाय माथो बुंनो आं मालाय बेखायनो फैबाय दे आरो आं नोंनिफ्राय बेसेबा गोजानाव दिनैसिम दुखुनि अनगा माथो होखो नों दिनै जेब्लायबोथ' दुखुल'सो होदों आंनो माथो खुसि होखो नोंलाय हा आरो मायाखौ जोंनि जिउआव लाबोनानै जोबथा दुखु होबाय नों सोरां आरोथ' जुदि समजों लोगोसे नोङो गोसो हमथानानै थानाय मोनबा सोरां सानसेबाबो जोंनि जिउआव खुसि फैगौमोन दिनै दाथ' मिथिबायना बे उरा जेरै रोहो रोहो जोंदों बिदिनो आंनि गोसोआबो खामलांदों दिनै नाथाय नोंलाय बेफोरखौ मा मिथिनो सोरां मा बुजिनो मालायनि गोसोखौ बास मालायनि गोसोजों गेलेनो मोनबानो जाबाय आरोना नोङो नोंजों हाबा जानायानो आंनि जिउनि बयनिख्रुइबो देरसिन गोरोन्थिमोन जायखौ दिनैसिम भुगिगासिनो आङो नाथाय माथो खालामबावनो आंनि खाफालाव जि लिरना हरबाय बेनो जाबाय आरो नाथाय सोरां मानो बिदि खालामनो नोङो दाथ' नों आंखौ जि सानो सानदे सोरां जेबो नांजाया आं जायखि नों आंखौ खादों सान जायखि जेरावखि थांदों सान आरोथ' सोरां देनां आंनि गथ'आ नोंखौ सोंबा मा होनना खिन्थागोन आं मिथिबायना थैबाय होननानै बुंगोन आं नोंखौ मानो दा नोंनि थाखाय आंनि जिउआव जेबो गैला आरो मानोना अननायखौथ' नोंनो फोजोबखादों माथो सोरां दाथ' आरो जेबो गैला माया आरो सोरां नोंसिनि जिउखौबो बेबायदिनो हांगार खालामजोबगोन आङो जेरैबायदि दिनै आंनि गोसोआव बे अर जोंनाय बायदि रोहो रोहो जोंदों सानसेबाबो नोंसिनि जिउआवबो बेबायदिनो रोहो रोहो अर जोंफिननांगोन सोरां गासैबोथ' थिगैनो दंमोन माथो बास नोंल'सो सोलायबाय मायाखौ लाबोनानै जोंनि जिउआव नङाबाथ' ना दिनै आं नोंनिफ्राय गोजान जागौमोन ना नोंनि गथ'आ रानि हाबायावलाय माथो खालामबाय थागोन नोंलाय खामग्लिनाय गोसोनि अरखिखौ सुग्लायहोनो नाजादों आं मादै हाबाब रानि नै हाबिखौलाय माथो खालामनो जाखो हा फट'फोरखौलाय माथो बेफोरबायदि सावजोबलाबायखो नोङो रानि दोननानै माथो मुलाम्फा मादै बेफोरबायदि पापि हौवा मानसिखौ गासैबो निसानिफोरखौनो सावखाजोबनायानो मोजां बेखायनो बिनि गासैबो नाम निशानखौबो दोननो साना आङो नाथाय रानि अब्लाबोथ' नोङो नोंनि गोरबोआव थानाय नेरसोनखौथ' खोमोरनो हानाय नङाना नों नंगौ मादै नाथाय बियो दायो आंनिसो गथ' आंखौ जेसेबां दुखु होदोंना बिसोरो बिनि दुइ गुना जादा दुखु होफिनगोन आं बिसोरनो बिसोरनि जिउआवबो अर लागायफिनजोबगोन आङो दे रानि जाबायसै दे दा बेबायदि समाव बेफोरबायदि सानथ'नांला नोङो जेबो मोजां मोजां बाथ्राफोरखौ सान रानि बेफोरखौ सानथ'नांला नों जेबो दाथ' नों जेराव हारसिं नंला नोंजों लोगोसे गोदान आलासि दंफायो माथो होनबावनो लोगोफोर दिनै मैया इमान ट्राइ खालामबाय आङो भिडिअखौ लाबोनो गैया ओमफ्रायो इमान मोजां बानायबाय आङो गैया एफानो ओमफ्राय जाया सेफानो जाया आरोना भिडिअआनो साला सम सम मा जाखांबाय थायो मिन्थिला दे आरोथ' बिनि सायाव गासैबो माने डिलिट थांखानायाथ' थांखाबायानो सेबाथ' जाखायासैयानो ओमफ्राय गोदानसो बानायफिननांबाय उफाय गैया दे आरो जायखिजाया बानायथारनानै लाबोबाय दे आरो एबार
मैया मोनानि 11टासिमहालागै ट्राइ खालामबाय थाबावदोंसोमोन आं जायहा माने जाथारखायासै आरो मैया माथो खालामनो आरोना जायैखौलाय सोरां अब्लाबो दुखु मोनो आरोलै इमान मोजां बनायखाबाबो जाजायाबा आरो बिनि सायाव डिलेट थांफिनबा गोदानसो बानायफिनजोबनांगौबालाय मा दुखु मोनोलै आं एखनबा स' बेनो आरो लोगोफोर एखनबा मार प्रब्लेम जायो जायनि जाहोनाव जों भिडिअखौनो लाबोनो हाया आरोना आसा खालामो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों होननानै दे अब्ला जों थांथ'दिनि नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन थाबैनो बाय बाय बायथ' माने लोगोफोर मैयानि दिनाव आं ओरैबायदि रागाबो जोंदों दुखुबो मोनदों मा होनबावनो आरो लोगोफोर माथो होनबावनो खनसे नङा खननै नङा इमान ट्राइ खालामो जाया साला बिराद रागा जोंनो